गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना गोदान दिल्लीयाव सौहैबाय। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ नैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनो गोदान दिल्ली फारसे मोजाङै मोजां सहैनो हाबाय। बेनि थाखाय रायजो राजानि अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजों सफैनो हानायनि थाखाय बनसुआ गोजोननाय बावहरदों। मख'नो गोनांदि बनसुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनो थियारि जादों गोदान दिल्लीयाव। बेनिनो फैगौ 5 एप्रिलाव सोमावसारनो साखाफारा जानायखौ मिथिनो मोन्दों। बाक्सायाव आदारनि आंखालाव मैदेरनि उदखार। बाक्सा जिल्लानि फारा भुटान सिमा ओनसोलाव जेब्लाबो मैदेरनि उदखारा बांदों। आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरा जेब्लाबो गामियाव फैना न' बां सिलिंखार खालामफैनायखौ बांसिननिफ्राय बांसिन जाफ्लेबाय थानाय जाथायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि भुटानकुटियाव लीला लाबर आरो बिमला दासनि न'फोरखौ सिलिंखार खालामलाङो। हाग्रानि मैदेरनि जेंनाखौ बोस्रांनायाव हाग्रा बिफाननि फेलें जानायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइ रानदों। दिनै बिटिसि सरकारनि गेजेरजों गासै सा 3168 मुंख्लंफोरनि गेजेराव सा 201 बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो क'क्राझार जिल्लानि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म, बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, अरुप कुमार दे, एमसिएलए सायखं बसुमतारी बिथांमोननि नुजाथिनायजों रां अनसुंथाइनि चेक बिलाइखौ राननानै होनाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरजों लोगोसे मैखोम बर' थानाय ओनसोलाव सोलोंथायारि फसंथान गायसननो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'आ एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर सुदीप प्रधान आरो एनआरएलनि मेनेजिं डाइरेक्टर भास्कर जयति फुकनखौ लोगो हमनानै सावरायो आरो सावरायलायनायनि गेजेरजों सोलोंथायारि फसंथानफोर गायसननो थांखि लायो। लोगो हमनायाव मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारियाबो बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआ धर्ना हाबाफारि लादों। क'क्राझार सोहोरनि महात्मा गान्धी पार्कनि लांगोनायाव गासै एक्स आर्मिफोरनि पेन्सनखौ साख्रि उन्दै गिदिर बासियालासे समानै अन रेंक अन पेन्सन होनांगौनि दाबिजों धर्ना हाबाफारि लादों। दिल्लीनि जन्तर मन्थराव धर्ना हाबाफारि लानाय बायदि क'क्राझार जिल्ला एक्स सार्भिसमेन एस'सिएशनआबो दिनै महात्मा गान्धी पार्कआव धर्ना हाबाफारि लादों। बिपिएफ दोलनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारदों राङिजरा गामिनि रायजो राजाफ्रा। चिरां जिल्ला 12 नं निसिमा बिटिसि बियाबनि राङिजरा फरेस्ट भिलेजनि रायजो राजाफ्रा गावसिनि हाखौ थांनाय 2000 मायथाइयाव मानास नेशनेल पार्कनि बेन्दोंआव सोसनजानायखौ लानानै गोबां जिंगासिदों। बेनिखायनो आथिखाल बिटिसि सरकारनिसिम गावसिनि बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खावलायदों राङिजरा गामिनि रायजो राजाफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदालगुरि जिल्लानि पानेरियाव जुथुमनाय मन्थ्रि आफादाव गोबां मावथांखिफोर आजावदों रायजो सरकारा। बिटिसिनि थाखाय गुडेल मिसनाव 500 कोटि रां मन्जुर खालामदों। बे खेबाव बिटिसिनि गाज्रि लामाफ्रा गासैबो मोजां जाजोबगोन बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।